Rang kung lihat mulai dulu. Agar kita masuk dulu. Baik, terus sama kau terus sekali di sini. Ada satu. Kami yang pulang malah aja pelak. Nah, kalau terima tanah sih kita terpelan terus. Aku tak bergurau. Ini baik lagi hambai marago. Tapi hambai rago sini no sentralnya sini kau kan digoreng pecah. Belum nanti ini baik lagi hambai marago. Ini salah wajib berbeda kasih arah. Kita terpelan. Kita terpelan arah je. Bodoh sih lebih. Ini tarik tutup salah wajib berbeda kasih arah sana kita terpelan. Ini bagai coba kasih ke baik lagi. Tapi bagai baik lagi sini kelas. Sini terlalu bisa dibagai sini jontor nanti kasih ni. Sikla betul lah sini kita terpelan samai. Oh kita terpelan jadi cuma raya kelas. Jadi salah wajib berbeda andron kasih kita terpelan tahu naik. Jadi সংবিধানে অনুযায়ী kita terpelan ini. Pasal naharmun bahawa और नहर में किसी दिन पावा बसने वाली संतान में किसी दिन का पति लग रहा है और वही जो तो सारे में ताकत बिगड़ चीज कैसा बिगड़ना बेटर बेटर समर्थन करने का तो मैं तो ये संभव मारोगे और इस संभव मारोगे जो तो उकरानी में होगा पारा में पूरा घुसना जो तो मुझे बेटा तो बोले जो मारोगे पालक तक ले कैसे दिन होगा इसमें दूसरे खर्चे होते हमें जाति का इधर खबर खबर तो हमने इसमें 2026 साल कैसे भीड़ होती शुरू हुआ अधिकृत समय देखले जिंदा जाति तय तो खराब धरती खड़े कमारी खनाई हमरे भाई जब तक पाव बक्से खड़े खुरम बक्से खड़े जिसने तो भाई विकास दिखलाई we want justice we want justice we want what you have long red what you have long red diplomata ayo logo diplomata ayo logo maharaja ayo logo maharaja ayo logo diplomata ayo logo diplomata long red long diplomata long red jangan kesalahan lagi ya kiri. Mana harus kita terbalik betul. Ini baik dili अभियान नि बागै ini o baik rally o जों गोबां पजिटिभ माहा लामा लाम्फे जों जेरै खाजानि थाखाय फक्सन सभा सभरि दाय बोसोरनि खादों जों नायो थांसानि बिसंगे जों जोंनि ग्रेटार टिप्रालेण्ड आदाय खायनो नायो जाहाथे ग्रेटार टिप्रालेण्ड केबुनि अधिकार सेक्ला जतबुनि अधिकार रुनाय वो अधिकार जों आदाय खायनो बागै जों युथनि बिसिदै वाइटिएफनि बिसिदै जों थांसाख्ला याब्रिसे जों एम रेली खालायो सारा त्रिपुरा दरनो जोंनि रेली अननाय
শুধু দৃষ্টিমুখ ছিনিয়ে যিনি খানাবো অন্য জায়গাও দङ বিশাল অঞ্চলও তাই 6 তারিখ দङ 7 তারিখও দङ যিনি 7 তারিখও মনোজলাইবাरियाव अंगै दङ তাই শান্তি বাজারও अंगै दङ जों टिभिनि रेलिबो ताइ सिनि गोबां मासां सेक्रेटारि जोंनि सेबेसेलां हामबाय मायाफोरा जोंनि जे बाइकमेन दङ जे बाइक सालावै आसु मासां साके बाइक सालावै जों लगे रुमानि बागै कारण बंगनि जों युथ दंनि सुबासो माबाय जों तेबो आगै माने जों टिप्रालेन जों दाखिनो आदाय खालामनाय बरक थाना मुसुंनाय सिनि लगे ना मुसुंनाय सिनि खरांनो खनाय दंनाय ताकुताय बुकुम संनो जों दिनैनि बाइक रेलिनि बिसिंथि जों कबुलिनारगो जाथे जों बुसकांगो जोंनि मुभमेन्टआव जोंनि पार्टिसिपेट खालामनांगौ ब्लाइना हामबाय दिनै साब्रुम डिस्ट्रिक्टनि जोंनि रासिया मुख ब्लक आन्दाराव खायसा वाइके बेरिंजों बाइक रेलि ओंखा जत्तन मानजाखाव जागाव more than 1000 above bike tai gari rok जों जागाव नुखा ताइ बरक एसेम्बल ओंखा आबनि बागै जत्तो जे फाइमानजा फाइनानि सिखला ताइ सिखली ताइ अक्रा साक्रा जे ओ रेलिबो मानजा फाइनानो जत्तनो टिप्रालेन इसिबाय ताइ हामजाक मुया फारो जों तिनि तामनि बागै जों खालायनो नांखांके मेन कारनके जों फाइनाय 16 तारिखआव दिल्ली अभियान थांनाय दङ आबंके जों सिनि डिमान्ड चार्टर अफ डिमान्ड दङ दुइटा जों कायसा अंके सिनि ग्रेटर टिप्रालेन जे मुभमेन्टआव जों दाक्ति टिप्रालेन तुबि फाइमानानि दा कायसा अंके सिनि 125 एमेन्डमेन्ट बिल जे थानायाव गुवाहाटीआव पास खालायजाखानाय आ बिल न तैसा हायना हाय आ जागाव फाइनाय जानुवारि 6 सेसनाव साग्लायजानाय आबनो तैनाय सिनि आवाय मुं पान्दा सिनि मुभमेन्टनि बिसिंथि जों आबनो जों सक्सेस खालायनायनि बागैनाय जे इन्डिया गभर्नमेन्ट जों दाक्ति इमप्लिमेन्ट खालायदो थुं होननाय जों फाइनाय 16 तारिखआव जों मुभमेन्ट थानाय गार जों 19 कुरिरावबो जों थांनाय समनाय आरो जों दरनारना गाबोन सिबिया जों जे तं संनाय रक जों अर जे थांया दिल्लीआव दरनारिया रक अरबो जों डिस्ट्रिक्ट वाइज खालायनाय दाबो दुइटा डिस्ट्रिक्टआव कायसा गेदारिं आमा हाके जों जत जागोन सिनि पलिटिकल डिस्ट्रिक्टआव जों कायसा धरना जोंनाय सिटिं डेमनस्ट्रेशन जों त्रिपुरा हास्टेआव बस जोंआबो सारा त्रिपुराआवबो जों गोलैनि दनाय दाय दिल्लीआवबो जोंआबो सानाय आन्डार इंडिया गभर्नमेन्ट आन्डार आर्टिकल 2 and 3 जे ग्रेटर टिप्रालेन कन्स्टिट्यूशन जे सुइजाक तकमानि आबुनो जोंनो रिसिटुं सिनि बर' कुसुं थांसिटुं होननाय जोंआबो